गिबियाव आफा इसोर प्रभु यीशु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनग्रोयो। लोगोसे आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो दिनै आरोबाव रोजा रोजा हामलायनाय जासिहरग्रोबावबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै बरायनानै लाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो आंबो दिनै मोजाङैनो दङ। जोङो बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु यीशु ख्रीष्ट बासायगिरिखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बाइबेलाव लिरजानाय फंनैसो बाथ्रा शेयार खालामबावनो नागिरबाय। बेनिखायनो भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय। नोंथांमोना बे चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला आरो नायखांनायनि उनाव जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो गुबुनाबो इसोरनि गोथां बाथ्राखौ बाइबेलनि शास्त्रखौ मिथिनानै मोननाय बायदि। जों मानसिफोरनि थाखाय मोजां साइडखि थाङो जोबोद गोब्राब आरो बोरैबा मोजां साइडखि थाङालासिनो गाज्रि साइडखि बोरैबा थांफ्लाङोब्ला बेनिफ्राय फैफिननाया जोबोद गोब्राब। बेनिखाय गाज्रिखि जोङो सहसावनो जों मोनहैनो हायो, नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङै फैफिननाया जोबोद गोब्राब जायो। बेनिखायनो जोङो मोजांखै आवगायलांनो मानसिनि थाखाय जोबोद गोब्राब। बेनिफ्राय जोङो गाज्रिखै थांनो थाखाय जोबोद सहज। जेब्ला जोङो गाज्रियाव मोनहैयो, गाज्रिनिफ्राय आरो मोजांखै फैफिननो थाखाय जोबोद गोबाव सम नांगौ आरो जोङो फैफिननोबो हायाबो जानोबो हागौ। बेबायदिनो इसोरनि रायजोआबो मोनसे मोजांनि थावनि। जों मानसि माहारिनि थाखाय, सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजांनि थावनि, मोनसे जोंनि मानसिनि लाइफनि मोजांनि जायगा। दा बे जायगायाव एबा इसोरनि रायजो एबा मोजांनि थावनियाव एबा गोथांनि थावनियाव हाबनायाबो जों मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब। बेहाय जोङो सहसै हाबनो हाया। जोङो गोथार बाइबेलनिफ्राय माथाइनि 7:13 आरो 14 जोङो फरायनानै नायनि। बेहाय बुंदों जाहैबाय, गोजौआव लिरनाय दङ, गेसेब लांगोना, नोंसोर गेसेब लांगोनाजों हाब, मानोना नोरखोआव थांनाय लामाया हलगल आरो लामाया गुवार आरो बिजों थाबायग्राफ्रा गोबांथार आरो गोथाङाव थांनाय लांगोनाया गेसेब आरो लामाया थेथे, इसेल' मानसिफोर बिखौ मोनो। गुसेब लांगोना माने गुसेब लामा। सोरगोआव थांनाय लामाखौ माने गुसेब लामाजों रुजुनाय जादों बेवहाय। जे जोङो सोरगोआव थांनांगौब्ला जे गुसेब लामाजों हाबनो गोनां दङ, गुसेब लामाजोंसो जोङो हाबलांनांगौ। गुसेब लामाजों हाबलांनाया जों मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब। माने बेखौसो फोरमायदों जे लामाया गुसेब नङा, गुसेब लामाया गुसेब नङा, नाथाय बेखौसो फोरमायदों जे बेजों थांनाया जों मानसिफोरनि थाखाय गोब्राब। सोरगोआव थांनाया जों मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब, बेखौसो फोरमायदों नैबे गुसेब लामानि गेजेरजों। आरो गुबुन फारसेखै जे नोरखोआव थांनाय लामाया हलगल होननानै बुंदों, जे नोरखोआव थांनाय लामाया हलगल। दा बेखौसो फोरमायदों जे नोरखोआव जोङो सहसै मोनहैयो, सहसै मोनहैयो। माने बेयो जोङो मानसिफ्रा संसाराव थानाय समाव जे जोङो मोजांखै आवगायलांनो जोबोद गोब्राब आरो गुबुन फारसेखै जे मानसिफोरनि थाखाय गाज्रिखै थांनाया जोबोद सहस। बेनिखायनो ओजों फारसेखै मोजांखै थांनाया गोब्राब, ओजों फारसेखै गाज्रिखै थांनाया सहस। दा बेजों रुजुनो जोङो हायो जे सोरगोआव थांनाया जों मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब। बेनिफ्राय नोरखोआव थांनाया जों मानसिफोरनि थाखाय इजि, सहस। बेवहाय गोबां मानसिया थांगोन आरो सोरगोआव इसेल' मानसिया थांगोन। दा बिनि जाहोना मा, जों बेखौ मिथिनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि दङ। मानो सोरगोआव थांनाय लामाया मानो फिसा, माबोरैहाय फिसा, सोरगोआव थांनाय लामाया माबोरैहाय फिसा आरो बेवहाय थांनाया मानो मानसिफोरनि थाखाय गोब्राब। आरो गुबुन फारसेखै नोरगोआव थांनाया जाहैबाय सहस आरो बियो लामाया गुवार। मानो बियो गुवार आरो बेखै थांनाया मानो सहस, आं बेखौ एसे सावरायनानै नायनि। सोरबा सासे मानसिया सोरबा गुबुन सासे मालिकनि आन्दाराव थायोब्ला बिहा उदांस्रि गैया आरो बेबायदिनो बियो मालिकआ जि थिनदों बेखौ मावनो गोनां जायो आरो मालिकआ जि थिनदों बेखौ मावालासे बियो गुबुन मावोब्ला हयथ' मालिकआ बेखौ गाज्रि मोनगोन आरो गाज्रि मोननायनि अफार जायोब्ला हयथ' मालिकआ बेखौ होखारनोबो हागौ।
बेनिखायनो सासे मालिकनि आन्दाराव थानाय मानसिया जे जानला मोनला गावनि गोसो बायदि मावनो थाखाय बेहा उदांस्रि गैया आरो बियो मावनो हाया आरो बियो गाज्रि खामानिखौ मालिकनि आन्दाराव थानानै बियो मालाबाबो मावनो हाया। मालिकआ जि थिनदों मालिकनि आयेन मालिकनि हुकुम मानिनानै बियो सोलिथारनो गोनां जायो। बेनिखायनो बियो उदांस्रि गैया सासे मालिकनि आन्दाराव थानाय मानसिया। थिग बेबायदिनो इसोरा बासायगिरि इसोरा जों साफ्रोमनिबो मानसिनि बियो सासे मालिक बायदि। जोङो बे इसोरनियाव थायोब्ला जोङो गावनि गोसो बायदि मावनो दांनो जों हाया। इसोरनि आयेननि आन्दाराव थानानै इसोरनि हुकुमनि आन्दाराव थानानै सासे इसोरजों थानाय मानसिया, इसोर खुलुमग्रा मानसिया, सासे इसोरजों थानाय मानसिया गावनि गोसो बायदि इसोरनि आयेनखौ बारनानै इसोरनि हुकुमखौ बारसिनानै बियो मावनो हाया। नाथाय इसोरनि हुकुमा बेबायदि नङा जे मानसिनि थाखाय बियो गाज्रिखौ मालाबाबो हास्थाया। जे इसोरा मानसिया जाहाथे गाज्रि थाङा, मानसिया जाहाथे गाज्रि थाङा बेखौ नोजोर होनानै इसोरा गावनि हुकुमखौ बानायनाय जादों। जुदि सासे मानसिया बे इसोरनि होनाय हुकुमखौ बारनानै गुबुन साइडखै थाङोब्ला बियो थैगोन आरो बियो गाज्रि जागोन आरो बियो थैगोन। जोंबो बेबायदिनो जोंनि थाखाय, जों मानसिफोरनि थाखाय इसोरा सासे जोंनि मालिक। बेनिखायनो सासे इसोरजों थानाय मानसिया इसोरनि हुकुमनि, इसोरनि आयेननि, इसोरनि शास्त्रनि बारगा बिसोरो मावनो हाया। नाथाय इसोरनि शास्त्रआ जाहैबाय बियो गाज्रि नङा, बियो मानसिनि मोजांनि थाखाय। बेनिखायनो जुदि इसोरनि शास्त्रनि बाहेरा सोरबा सासे मानसिया थाङोब्ला बियो गाज्रि जायो आरो बियो थैयो। बिनि सोल एन्ड स्पिरिटआ थैयो। गावनि गोसो बायदि मावनो मोनैनि थाखाय जे मानसिफ्रा सासे मालिकनि आन्दाराव थानो बायो आरो बेबायदिनो एखे रोखोमैनो जे मानसिया गावनि गोसो बायदि मावनो मोनैनि थाखाय जे इसोरनि आन्दारावबो थानो बायो। मानोना इसोरनि आन्दाराव थायोब्ला हामा होननाय दङ। जेरै सिखाव दाखाव, गुबुननिखौ दा लबजा, बेबायदिनो दा थगायनो नाङा, जिनाहारि खालामनो नाङा, नंखाय बाथ्रा बुंनो नाङा। बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि इसोरनिफ्राय फैनाय माखासे हामा होननाय, बादा होननाय इसोरनियाव दङ। जुदि नोंथाङा इसोरनियाव थायोब्ला बे हामा होननायखौ गासैखौबो मानिजोबनो नांगोन। नाथाय बे हामा होननायखौ मानिनो मानसिया जोबोद थान मोनो। बेनिखायनो हामा होननायनि सिङाव थानो मानसिया बायो। जुदि नोंथाङा आरो आङो हामा होननायनि सिङाव थानो बायोब्ला बेनो इसोरनि रायजोआव हाबनायनि थाखाय गुसेब लामाया। गुसेब लांगोनाया बेनो जे इसोरनि आन्दाराव थायोब्ला हामा होननाय दङ। बे हामा होननायानो इसोरनिखै थांनायखौ जोंखौ बादा होयो। जे नोंथाङा इसोरनिखै थाङोब्ला हामा होननायखौ नोंथाङा मानिनो नांगोन। बेनिखायनो बे इसोरनियाव थांनाय लामाया जोंनि थाखाय खस्थ', गुसेब, गोब्राब। मानोना जों मानसिया हामा होननायखौ जोङो मानिनो थान मोनो। नाथाय गुबुन फारसेखै जे गाज्रि साइडखै नोरखोआव थांनाय लामायाव हामा होननाय गैया। बेवहाय जाग्लुंनाय लोंग्लुंनाय दं, बेवहाय थगायनाय दं, मानसि सिथारनाय दङ, जिनाहारि खालामनाय दङ, बेबायदिनो दुस्थ' खामानि मावनायफोर बेवहाय दङ। बेवहाय जेबो बादा गैया। बेनिखायनो मानसिया बे साइडखै थाङोब्ला बेहाय जेबो बादा गैयैखाय इजियैनो थांनो हायो। नोरखोआव थांनाय लामाया इजि। जों मानसिनि थाखाय नोरखोआव थांनाय लामाया जोबोद इजि। बेवहाय हामा होननाय बुस्थुआनो मोनसेबो गैया। गोसो बायदि जाला लोंला, थगायनाय, सिखाव खावनाय, मानसि बुथारनाय, जिनाहारि खालामनाय, नानानथा रोखोमनि गाज्रिया बे साइडखै मावजायो आरो बेवहाय बादा होननाय, हामा होननाय मोनसेबो आयेन गैया। नाथाय इसोरनिखै नोंथाङा थायोब्ला बेखै हामा होननाय दङ, बादा होननाय दङ। बेनिखायनो बादा होनाय थानायखाय जे बे इसोरनि आन्दाराव मानसिया थानो बायो। जेरै सासे मालिकनि आन्दाराव मानसिया थानो बायो, बेबायदिनो इसोरनि आन्दारावबो मानसिया थानो खस्थ' मोनो।
बेनिखायनो बेखौसो बुंदों जे मानसिया इसोरनि आन्दाराव थानानै सोरगो रायजोआव हाबलांनाया जोबोद गोब्राब मानसिनि थाखाय। मानोना मानसिया हामा होननायखौ मानिनो जोबोद थान मोनो। नाथाय हामा होननाय बुस्थुआ जों मानसिनि थाखाय जोबोद मोजांसो। आरो बे हामा होननायनि आन्दाराव थायोब्ला जोङो इसोरनिखै आवगायलांनो हायो आरो जोङो सोरगो रायजोआव गोथांनि थावनियाव जोङो हाबहैनो हायो। नाथाय जोङो हामा होननायनि बाहेरा जोङो थाङोब्ला जों मानसिया नोरखो रायजोआव मोनहैयो। मानोना बेवहाय जेबो बादा गैया, हामा होननाय गैया। गोसो बायदि जाला लोंला थगायनाय, सिखाव खावनाय, नाहारि खालामनाय, मानसि बुथारनाय, बेवहाय नानानथा रोखोमनि गाज्रिया बादा होजानाय गैया। बेनिखायनो बेखि थांनाया जों मानसिफोरनि थाखाय हलगल आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा मोनहैगोन आरो इसोरनि थावनि सोरगो रायजोआव एसेल' मानसिया मोनहैगोन होननानै बुंदों। जाहोना बेनो। बेबायदिनो बे हामानिनो बाइबेलाव लिरजानाय माखासे बादा दङ एबा हामा दङ। दा बिनिनो आङो मोननै एबा मोनथाम आङो फरायनानै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। गोबां दङ बाइबेलाव, आं फरायजोबनो लुबैयाखै। नाथाय आङो मोननै नङाबा मोनथाम आं बेखिनिखौल' नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन। गोथार बाइबेलाव ओंखारलांनायनि 20 बालाबनि 13, 14, 15, 16 आं बेखौ नोंथांमोननो फरायनानै होनो नागिरदों। बेहाय बुंदों जाहैबाय 13 सिरियाव मानसि दा सिथार होननानै बुंदों आरो 14 सिरियाव जिनाहारि दा खालाम होननानै बुंदों, 15 सिरियाव सिखाव दा खाव होननानै बुंदों, 16 सिरियाव गावनि फारा फुरिसनि जेङा नंखाय साखि दा गसं होननानै बुंदों। जे मोनब्रै जोङो मोननो हाबाय। गिबियाव जे मानसि दा सिथार होननानै बुंदों, मोनसे गोख्रों बादा। बेनिफ्राय जिनाहारि दा खालाम होननानै बुंदों, मोनसे गोख्रों बादा। सिखाव दा खाव होननानै बुंदों, मोनसे गोख्रों बादा। आरो बेबायदिनो 16 सिरियाव गावनि फारा फुरिसनि जेङा नंखाय साखि दा गसं होननानै बुंदों, मोनसे गोख्रों बादा। जोङो मोनब्रै बादा इसोरनिफ्राय फैनाय हुकुम जोङो बेखौ मोननो हाबाय। जे बेखौ जोङो मानिनो खायसे खायसे मानसिनि थाखाय जोबोद गोब्राब। नाथाय मानसि सिथारनायसिम गोबाङानो थाङा। खिन्थु खायसे मानसिनि थाखाय बे मानसि सिथारनाय खामानिया सहज, जेबो गिदिर खामानि नङा। नाथाय बेखौ बाइबेलाव बुंदों जाहैबाय नोंसोरो मानसि दा सिथार होननानै बुंदों, मोनसे इसोरनिफ्राय फैनाय गोख्रों बादा। आरो बिनि उनाव जे नंखाय साखि दा गसं होननानैबो बुंदों। जे नंखाय साखि दा गसं माने ओरैबायदि हमना लाबाय नोंथांनि लोगो सासे मानसिया, नोंथांनि लोगोआ सोरनिबा सिखाव खावबाय। नाथाय नोङो बेखौ मिथिगौ, सिखाव खावनायखौ मिथिगौ, नाथाय बियो नोंनि लोगोथार। जे नोंथाङा खावनाय समाव खाथियावनो दङमोन, नाथाय नों खावनायखौ नुबाय आरो मिथिबाय। जे बिनिखायनो मालिकआ नोंनाव सोंबाय जे आंनियाव नैबायदि मोनसे बुस्थु दंमोन, आमखाया लादों नामालै होननानै नोंथांनियाव सोंबाय बा नोंनियाव सोंबाय। अब्ला नों बुंबाय लायाखै, आं बेजोंनो दङ। नाथाय खिन्थु नोङो लानायखौ नुथारदों। अब्लाबो होनबाय जे लायाखै, आं बेजों खाथियावनो दङ। बियो लायाखै, मानोना नोंनि लोगोखाय नोंथाङा बासायनो नाजादों। नाथाय बे समाव बियो नंखाय साखि गसंनाय जागोन। नंखाय साखि, बे नंगौखौनो नङा होननानै नोंथाङा बुंदों, खावनायखौनो खावाखै होननानै नोंथाङा बुंबाय नोंनि लोगोखौ बासायनो थाखाय। नाथाय बियो मोनसे नंखाय साखि गसंनाय। बेबायदिखौबो इसोरा नायनो हाया, सैसोनो हाया, रागा जोङो। जे इसोरनिफ्राय बेनिखायनो बियो गोख्रों बादा दङ। बेबायदिनो गोबां रोखोमनि इसोरनिफ्राय फैनाय बादा दङ। आं दिनै मोनब्रै इसोरनिफ्राय फैनाय हुकुम, बादा, हामा होननाय, बेखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होबाय। दा बे हामा होननायनि आन्दाराव थानो जों मानसिया बायो। मानोना जोङो हामा होननायनि आन्दाराव थायोब्ला मानसिया गोसो बायदि मावनो हाया। जेब्ला समाव नोंथाङा हामा होननायनि आन्दाराव थानो हाया, अब्ला नोंथाङा गोसो बायदि मावनो हायो। जेब्ला नोंथाङा गोसो बायदि मावो, अब्ला नोंथांनि जायगाया गल लामाखै, गुवार लामाखै, माने नोरखोआव थांनाय लामाखैसो। नाथाय नोंथाङा जेब्ला हामा होननायनि आन्दाराव थानो हायो, अब्ला नोंथाङा गुसेब लामाखै नोंथाङा आवगायलांनो हागोन। हामा होननायानो गुसेब लामा, मानोना बेवहाय गावनि गोसो बायदि मावनो मोना। आङो दिनै नोंथांमोननो बेखिनि सुंद' इसोरनि बाथ्राखौ शेयार खालामबाय। जोङो जयैनो सोलोंज्लायबाय इसोरनि गोथां बाथ्रा, इसोरनि गाहाम बाथ्राखौ
जोङो जयैनो शेयार खालामज्लायबाय। जोङो बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव आरोबाव इसोरनि गोथां बाथ्राखौ जोङो शेयार खालामलायबाय थानो हाबावथों। जोंखौ बयखौबो इसोरा मोजाङै लाखिथों। आरो जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ आरोबाव रिकुवेस्ट खालामबावबाय, नोंथाङा बे I.B. Gospel मिनिस्ट्रियाव दिनैसो गोदान नायसनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो। आरो बेबायदिनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो इसोरनि बाथ्राफोरखौ, इसोरनि गोथां बाथ्राफोरखौ मिथिनानै मोनो। आरो बेबायदिनो जोङो इसोरनि आन्दाराव थानानै जों गुसेब लामाखौ जोङो बयबो आवगायना लांनो, गुसेब लामाखौ जोङो बयबो आवगायलांनानै जोङो इसोरनि रायजोआव सौहैनाय बायदि सानसे। दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय।